गैला नोंखौ बाबाया लालानो मामा हाय फिसाला साइकेलखौ देमहोना गालांसिगोन बायदि ना बिथाङा एकदम स्पिडआव जायो ओमफ्राय मालाय बायदि स्टाइल जाया आरोना खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबोद लुबैथिनाव हमखौ फिन खेबसे बरबाय सोबाय मा जौ भगवाननाय महला सोनाफोर दामुगै एनिफ्राय नै जोंहा बेरे फुंजानि मुस्रि मुस्रियानो थिखाङाखै आरोना ओमफ्राय ओरै बिथांखौ बहायगासिनो दङ आङो फुङाव आरोना दिनै फुङाव एसे बहायलायदों बेनिफ्राय बे मुस्रि सिङाव सोर दं सोनाफोर नोंथांमोनहा मिन्थिखाबाय जानांगौ बिथां कम्बल जोमग्राया आंहा फैबाय माने ओरै फारसे कम्बल दाद जोमग्राया फैबाय आरोना ओमफ्राय 7:30 जाबाय अब्लाबो बिथाङा गरगर गारगार गरदगासिनो दङ टप्ला टप्लि लेथेर फेथेर नै फुङावसो सफैयो नालाय गुसु थान्दा ओमफ्राय आङो जि सोमनो लाबाय आरो सनाफोरना बिथांनिखौ ओमफ्राय बिदि जि सुनो मोनबाय थानायनि भाग्यआ गैयाना सनाफोर सब माजे सुनो मोनो बिफायाथ' फुंनि 5:00 सफैबाय ओमफ्राय आधा घन्टा दै सै फुदुंनानै होबाय आङो ओमफ्राय आथिं आखाइ सुखांबाय आरिबायहाय 5:30 थिक थाक सिखारबाय बियो जै सिखारदों उन्दुआ बे सिखारनायनिफ्रायनो उन्दुगोन फुथुबाय नालाय बिफाया जों गरदलायनाय उन्दुनो ओंखारबाय जाहैदों जेने थेने दसे थाबाय दसे उन्दुनो होबाय जै बिफाया सिखारबाय बाथाबनाय दा खिनो ओंखारदों होननायखाय जेने थेन थगायनानै बाइक थिखोनानैसो लाबाय आङो मोनबाय थाया नालाय बेस्रा फनावल' बाबा होनहरबाय थायोना एकदम फनावनो सिनायखानाय भिडिअ कलिंफ्रावनो जै नुबाय आरो सिनायखाबाय आरो डाइरेक्ट फनफ्रावनो जा खुदुं हरो मालाय बिफाखौ सोना दा देखायगोन आङो बिफाजों मारै थिपबोगो आं लेंबा आंजों फैया बेरायनो बेजोंबो थाङा जारलायानो लाजाया सासेयाबो स्कुलाव हारसिं थांग्रायानो बाबानो आंखौ दिनै दोनलांगोन गुलायबाय आरोना ओमफ्राय बिफाया आं दुगैयाखै बाबा होननानैसो लेथ्रासो आङो साननै जाबाय होननानैसो थाङाखिसै आरोना ओमफ्राय आं दोननानै फैबाय आरोखि ओमफ्राय सनाफोर नै दिनै बिथांनो बेखौ संनानै जाहोगोन जोंथ' बिराद जाबाय एसे जानो बाथ'बायमोन अब्लाबो बिथाङा बिराद गोथावमोन नालाय बिराथ' मोनजायाखै ओरै ना गोरान दंखायो नै एसे देनानै लाखाबाय ओमफ्राय टमेट' थाइसेल' दखानाव लायनोसो नुदों आरोना आङो ओमफ्राय मैयानि संनायफ्राबो नै बेसर दालि ओंख्रिबो दङ ओमफ्राय दाउ बेदराबो एसे दङ फुदुंलाबायनोसै आरोना टमेट' सौफैखौ माने एसे सान्दुङाव फोरानथ'नोसै आङो थास' बिथ'रिया मोनबाय सनाफ्रांनानै जाजोब्बाय गासिबो दालि फुदुंबाय बेदर फुदुंबाय ओंखाम संबाय टेनटेने फिसाजोआ उन्दुनो दावराव जादोंमोन नालाय ओमफ्राय 5:30 सिखारनाय खोथा बिफायासो आद्राखौ फोमोनबाय आरोना स' भिडिअ लानो हाथ'वासै लालांसै फारिनो आरोना नायदो सनाफोर दिनै आंखौ खाथियाव थाबाबो खेरि ओमफ्राय गथ'नो जाना मालाय बिफाखौ मोननायखाय आरोना एकदम बिफाजों जेरै थाङो ओरैनो माने सिथाबलागासिनो दंखायो एकदम खिथु मामा बाबाजों खिथु एथ' लेंबाय थाबाय नों बाबाखौ थाङालै आयौ मिनिट मोनसेबो लरायनो मोना बिफाया आं मानो दोनलाङो आंखौ नांबावलासो दिनै मिनिट मोनसेबो लरायनो मोना नै खिथु खालामखाबायानो जारला बिफाया ओमफ्राय अबाव मानो जानानै एकदम सान्दुङावसो साइकेल लाबाय आरो आमा नोंखौ बिदि लानानै बेरायबाय थानांगौ बाबाया बाब्रे बाब सानसु सांख्रां आरोना एबार बिदि लादावबायना गाखोबाय थानोसो लुबैसिगोन सान्दुङा बेयावसो ज्रां दुंनायखाय जिया नुवाखै लिलाला बेयावसो लांफैबाय आङो गैला नोंखौ बाबाया लालानो मामा हाय फिसाला साइकेलखौ देमहोना गालांसिगोन बायदि मोनबाय आं मानसिखौ उन्दैनि थाखायसो थिग थाक जायो ओमफ्राय जोङो बारा कम्फर्टेबल मोना आंबो बारा कम्फर्टेबल मोना आरोना नङाबाथ' आं सालायबाय थासिगौमोन बारा थिग मोना सालायनो एसे राजायासो मालाय उरायलायो आरोना बैहाय गाहायाव खादों बियो थास' बिथ'रि खानाय जायगाखौ रायफैग्रा दंबावोना गैबावा सरब सेरसेरिफोरावनो खालाबायनायमोन नालाय नै गैया मालाय बयबो खालायलायबाय थायो बेखौनो बारा गैला आरोना थास' बिथ'रि थास' बिबार बिराद मोजां मोनो बियो न'आव थाबाथ' गावनो नागिरलायबावोसोमोन आरोना ओमफ्राय दानि संबाय नालाय साखिनायनानै जि गोथाव मोनदों जाहैबाय गावा ससे आं ससेसो आरोना लास्टखौ गाव नायनांबायना ओमफ्राय मा होनो नायबावबायसो दंबावो मालाबा जाबावगोन होननानै अबाय खादों होननानै जायगाखौ नायफैबाय एसे फिसाजोखौ बेरायहोथावथाव हाब सानैजों एकदम फुरथिथार दहाय फुङावसो मोननाय नालाय बुम थ' आथिं साहैथ' आरो थ' थांसै बिदिलाय बहा गाखोबाय थानो मोनबाय बायनो जाखिनि एसे मोनो एकदम आथा खिथा आरोना ओमफ्राय दिनैनि खाजाया जोंना बेयाथ' मालाय जाबायानो बिजोंथ' आं जालायलायनो हाखाया सबसे सुपार फास्टसो जानायाव जानानै लागोनसै
जाखांबाय सनाफोर जानायखौ देखायलायाखिसै आरोना बिथाङा एकदम स्पिडाव जायो ओमफ्राय मालाय बायदि स्टाइल जाया आरोना ओंखायनो जानायखौ देखायासै दुइला ओमफ्राय जानानै सानैजों रायलायलायनानै जाब्रेलायबाय ओमफ्राय नै फिसालानो ओंखामा थोला संफ्लेफिननोसैसो नै गोबावजों खनसे ज' जानाय नालाय मोजां जाबाय आरो रायलायलायनाय ओमफ्राय जखा मोनलायलायासै ओंखामा संफ्लेफिनलायनांनाय संफ्लेनानै दोननोसै फिसालानो ओमफ्राय जाखांस्लाबमोनि आरो फिसाजोआ बाथाबबावबाय आरोना जानाय समावबो आसपासावनो थाबाय थाखादों आरो ओरैबायदि जारलाखा एकदम माने बिराद मोजां मोनो थांबाव नांबाय लामायाव लानानैहाय ओमफ्राय फिसालाया स्कुल गथ'वाखै आरोना जों बिमाफोरानो मादि फुरथि मोनो गोबावजों खनसे लोगो मोनो गथ'फोरखौलाय आरो मा बुंनो नङा होमबा जायखौ बिसोरो मबाइलाव नुबाय थायो खाथियाव मोनोबा दहाय फुङावथ' सांग्रि मोद्दा मोद्दि जालायदों आंनि फिसाया बेस्रा एकदम सानफ्रामबो बेरे फुंजानि बाबा होनबाय थायोना दा नुबायना बियो बास बिदिनो सनाफोर जोंना सिटुवेसना हाजबेन्डफ्रा न'आव मोजाङै मोजां सफैबासो गोसोफोरखौ जों मोजां मोनो खुसि मोनो हार खुसि जोंनाव माने हिदिना जमा जाजोबो आरोना आवगोलनि आद्रा थानाय खुसिफ्रा मालायनि बैसागो मागो माबा माबिफ्राव हलि दिवालिफ्राव जमा जानाय खुसिफ्रा दिनै बेफ्रुयो आरो जोंना सनाफोर माने जों दिनै बिराद खुसि मोनो दिनैनि दिनाव जोङो माने बेबादि बिसोर फैनाय दिनाव जों बिराद खुसि मोनो आरोना आरो बिसोरबोथ' लामायाव बुहुत खस्थ' मस्थ'यै फैयोबाबो हाजार खस्थ' मस्थ' फै अब्लाबो बेस्राफोर न'आव सफैनाय लोगो लोगो गोसोखौ खुसि मोनफैयो आरोना बिसोरबो ओमफ्राय दा न'आव गाबोन थाङो ना मायो दिनै शुक्रबाराव फैनाय जाबाय ओमफ्राय सनिबाराव थाङो ना रबिबाराव थाङो फिसालायाबो बाबाया न'आव थांबा आंबो थांफागोन होनबाय थादों थाङैयाबो एसे गोबाव जाबायना दाखालि जोङो गेंटकआव थांनायनि सिगां थांनायल'मोन आरो बेनालाय आरो मा बिफाजों बेरायनो मोननायानो बहानि आरो मेंनानै बाहाना खालामनानै फरायफैनाय नङा बिदिसो बिराद जारला गथ'फोरजोंहाय आं आरो सानदों फरिखा खाथिखाय फिसालाया थांथ'वाबाबो जाबायमोन ओमफ्राय बिफाया स्कुल थानाय दिना थांथोंसै बिदि सानोमोन आरो दा मा जायो माला थाङो गावसोर दंसै सानैजों थाङो ना मायो ओमफ्राय आंहाथ' फिसाजोआबो एसे गगा मोनहांसोदों आं थांनाय जानाय नङादां ओमफ्राय सानाव थिं दुंबालाय ज' थांनोसै बिदि होन्दोंमोन आरो ओमफ्राय नायनोसै र' दा मा जायो आङो एकदम उन्दैया माबा बोरैबा गगा गुजुसोलाबाय थादों ओंखायनो एसे बोरैबा मोन्दों आङो नङाबा आंथ' जेबो नङा आगोलाव नानि गैयाबाथ' जोङो जै फैयो फिसालाखौ स्कुलाव दोननानै बिफाजों आंजों थांब्रबनानैबाबो फैयोमोन जोङो दुइटानि सिगां सौफैनाय बिदि खालामफैयोमोन आरोना थांब्रबबाय थायोमोन आरो सनिबार रबिबार गाव गैयाबाबो आं थांबाय थाखायोमोन रेस्ट गैयामोन थांखायोमोन स्कुल बन्द'आव थांबाय आरो सनिबाराव स्कुल गैया फिसालाना स्कुल सनिबार रबिबारबाथाय शुक्रबार बेलासियावनो आंखौ मोनखायामोन आरोना थांखायोमोन ओमफ्राय रबिबार बेलासि फैयोमोन ओमफ्राय दा एसे खम जाबाय हाजा हाया फिसाजो नों बोरैथो हानो नङा होमबा उन्दै मानसिया हायाना बिदि खस्थ'खौहाय जोंहासो थांनो लुबैसै हायलाब न'आव थांनो होननानै दाउ मासे दिसि जानानै फैनो होननानै बाट बिथांमोना उन्दैफ्रा हायाना स' ओंखायनो थांनाया आंना एसे खम जाबाय एबा फरिखा जोबनानै फ्रि बन्द' मोनबासो ओरै थांलाय सुनलावबाय थानोसै आङो ओरैनो बिजनियावथ' गोबावानो जाबाय दाख्लैबो थांनो मोनाखिसै ना अब्लाबो आइखौ दाख्लैयो बे किसान बाजाराव एसे लोगो मोनबाय आरो हरसे आरो गैथ'वा नायनोसै र' जेराव थाङो जाय मा खालामलाङो मा दुखु मा सुखु शेयार खालामजाथावखौ शेयार खालामलांजोबगोन आरोना सोनाबो बिथाङा एबार जोङो जेबो लाबोनो हायासै केन्टिनफोराव थांनो आथुर जायासैना बियो ओमफ्राय नै किसमिस एसे लानानै फैदों आरोना जोंनि बिसिया ओंखाम जाखांबाय नालाय एसे जानोसैलाय अननानै लाबोनाय मा जाथों होननानै उन्दैफ्रा बारा जाया बिमायानो गबनोसै एसे खिनानै जानोसैलै आङो ओरैबायदि फैनाय जादोंना माबानिफ्राय हरैनिफ्राय ओंखारबाय सिलिगुरियाव एसे हरसे थादों नामा ओमफ्राय लगे लगे हेड क्वार्टाराव फैबाय लगे लगे मोनानि ट्रेनजों फैबायबो दहाय फुङाव आं आरो स्टेसनाव थांलायनानै एसे भिडिअ लाहैनोसै सानदोंमोन लायस्लाबनो हायासै मालाय सफैबायानो फासथायावनो जानानै लानोसै आं एसे नै ओमफ्राय सनाफोर गेस फैनो नागिरदों नालाय थेंखिखौ आंनो बुद्रुबाय आरोना हाजबेन्ड फैदों हाजबेन्डखौ इस्तेमाल खालामजाबाय थायो नामा बेस्रा फिसाजो आथा खिसा दं नालाय आंनो एसे नै नाहरदो एक दुइ होननानै थिखोनानै दोनहैखाबाय आरोना बेफोरखौ मावनायावल' एक्सपार्टखासोना गावनो बुथुमनानै जाग्राखासो बेखौलाय आरो माथो लामा नायबाय थाबालाय नङा होमबा सनाफोर हायो सक्तिमान बेखौबो एसे बोथ्रानानै दोनबावसैसो ओमफ्राय दा बिथांखौ फाथायहरनोसै आरोना आङो लांनो थाखायहाय बाहायसो दसे लानानै फैनांबाय आरोना दोखो उन्दुनो ओंखारदोंनो बिफाया बेस्रा साननैनो सानथामानो मोजां उन्दुबोनाय जायाखिसैना बेनिफ्राय मा होनो हनै अयथासार बोखांबाय थायो बिफाखौ ओच्चा होननानै न'आवबो थाया उन्दुफादोंमोन दसे ओमफ्राय आरो बाहेरायाव लेंबोबाय थायो आरोना
ओंखायनो बिफाखौ दसे उन्दुथों होननानै बाहेरायावनो लाबोथ'बाय आरोना आङो 2ता जानोसै टाइमाबो सान्दुंबो दं नालाय ज्रां ज्रां एसे लानानै फैबाय गाहाबो गगा थगाना स्रां मोनथोंसै सुइकेल गाखोनो मोनबायना बिराद थार बिफाखौ मोननानै ओमफ्राय सोरनाफोर भिडिअखौ मालाय मा गोलाव खालामबावनो ओमफ्राय जायफोरा बेखिनि भिडिअ शेयार खालामनायखौ नायलांबाय आङो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो आरो मोजां मोनाखैबाथ' माथो खालामनो डिसलाइक मारिदो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो बयबो कमेन्टखौ गालांथार आरोना सोरनाफोर स' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच